खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनै जों 636 कौटि आरो बिकास दुबे बिसोर मोननैनि बागै माखासे खोथा सावरायगोन। लोगोफोर, बिकास दुबेया दहाय फुङाव पुलिसफोरजों गावथार जाबाय। पुलिसफोरा बे बिकास दुबेखौ लांबाय थानाय समावनो लामा गेजेराव गारिया बेलथायो, एक्सिडेन्ट जानानै बेलथायो आरोना। बेलथायनाय समाव बे बिकास दुबेया पुलिसफोरनि गावग्रा बुस्थुखौ लानानै बा सिलाइफोरखौ लानानै खारनो नाजायो। खारनो नाजानायाव पुलिसफोरा बेंथेबाय। बेंथेनाय समाव बे बिकास दुबेया मा खालामगोन मा मागोन मोननानै फायारिं खालामबाय। फायारिं खालामनायाव पुलिसफोराबो बे बिकास दुबेखौ गावसोरनि गावग्रा बुस्थुखौ गावनांगौ जाबाय। आरो बे समावनो बिकास दुबेनाव गुलि नांबाय। गुलि नांनायलाय हस्पिटालाव लांदोंमोन, नाथाय हस्पिटालाव बे बिकास दुबेनि जिउआ गैला जाखाबायमोन। लोगोफोरा गोबाङानो मिथिया बे बिकास दुबेया मा मावोमोन। बे बिकास दुबेया सासे गुन्डामोन। बिसोरा माने गें दंमोन। बिसोरो गेंजों लोगो जानानै माखासे सुबुंफोरखौ बुथारोमोन आरो बिदिनो गाज्रि हाबा मावोमोन। सोरखौबा जिनाहारि खालामनानै बुथारनाय, बेबायदिनो गोबां जाथावै खामानि मावोमोन। ओमफ्राय बेखौ पुलिसफोरा नोजोर मोननानै बा पुलिसफोरनि मेगनाव गोलैनायखाय बिसोरखौ नायबिजिरनो थांदोंमोन। पुलिसफोरा एरेस्ट खालामनो थांदोंमोन। बे समावनो पुलिसफोरखौ 7-8 पुलिसफोरखौ गावथारदोंमोन। बेनिफ्राय बे बिकास दुबेया खारखोमा लांदोंमोन। खारखोमा लांनो हायामोन। बे बिकास दुबेजों 3 पुलिसफोर लोगो दंफायोमोन बे गावथारनाय समाव। बेनिखायसो बे बिकास दुबेया बे जायगानिफ्राय खारखोमा लांनो हादोंमोन। आरो बेबायदि जाथाया जायामोन जुदि बे बिकास दुबेजों पुलिसफोरा लोगो जायामोनब्ला। दा बे 3 पुलिसफोरा सासपेन्ड खालामजाबाय। लोगोसे दिनैहाय बिकास दुबेखौ थानायाव लांनो नागिरदोंमोन, जोबथेसालियाव लांनो नागिरदोंमोन। जोबथेसालियाव लांनो नागिरनायावनो लामायाव गारिया एक्सिडेन्ट जाबाय। एक्सिडेन्ट जानानै गारिया बेलथायबाय। बेलथायनायनि उनाव पुलिसफोरनि गावग्रा बुस्थुफोरखौ लानानै बिकास दुबेया खारनो नाजादोंमोन। खारनो नाजानायखाय पुलिसफोरा बेंबाय। बेंनायावनो माखासे फायारिं खालामनाय जाबाय। फायारिं खालामनाय समावनो बे बिकास दुबेखौ पुलिसफोराबो गावनांगौ जाबाय। गावनायाव बिकास दुबेनियाव गासै गरबाना गरद' गुलि नांबाय। गुलि नांनायलाय बे बिकास दुबेखौ हस्पिटालाव लांदोंमोन, नाथाय हस्पिटालावनो बे बिकास दुबेनि जिउआ गोमाखाबायमोन। जोबोर मोजां जादों लोगोफोर, नङा होमबा? बे बिकास दुबेया गासै 7-8 पुलिसफोरखौ बा 7-8 पुलिसफोरनि न'खरखौ आलाय सिलाय खालामदों। मिथिबायना? बेबायदि मानसिया गावथार जाखानांगौ। दानिया फैदो जोंनि बे आसामनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बा मिरु सरकारा गासै 636 कौटि रां हरदों। दा बे रांखौ बाहायगोन जोंनि आसाम सरकारा। आसाम सरकारा मायाव बाहायगोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायना होनि। आसाम सरकारा बेखौ माखासे बे थाव लिक जादोंमोन ना, बे मा होनोमोनलाय, बे तिनसुकियाव मोनसे मा दंमोन, थाव सोदांग्रा दंमोन, बेहाय मोनसे लिक जादोंमोन, बेखौ फाहामगोन। आरो बेनि उनाव दैबाना जादों, जेरै चिराङाव जादों, लखिमपुराव जादों, अल आसामावनो दैबाना जादों होनजायो। दा बेफोरखौ लानानै माखासे डेभेलप खालामगोन बे 636 कौटिजों। आरो हस्पिटालबो खालामगोन होननानै खोनादों। मा खालामो लासैनो नुगोन जोङो। बे 636 कौटि रांखौ जायखिजाया बे मिरु सरकारा जोंनि बे आसाम सरकाराव हरनाय जाबाय। आं मोनसे बाथ्रा बावलांदोंमोन लोगोफोर, बे बिकास दुबेखौ गावथारनाय समाव पुलिसफोरनाबो एसे जखम जादों। सोरनाबा आखायाव गुलि नांदों। बेबायदिनो पुलिसफोराबो एसे जखम मोनदों आरोना। दा जियानो जादोंला लोगोफोर, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बे आसाम सरकारनो 636 कौटि रां हरबाय। लोगोसे बे बिकास दुबेया जोंनि बे बुहुमाव गैला जाबाय। बेयो थैखानांगौमोन, मिथिबायना लोगोफोर? बे ओरैबायदि बदमास, ओरैबायदि गुन्डागिरिमोन। बे मा होनबावनो लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ, आं दानि खोन्थाखाबाय। दा जियानो जादोंला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ फोजोबनायनि समा जाना फैबाय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, नोंथांमोना नायबानो जाबाय। भिडिअफोरा एसे लेट जागासिनो दं। फुङाव सिखारनानै मोनसे भिडिअ खालामो, ओमफ्राय उन्दुफिननायखाय सिखारनाया एसे लेट जायो। ओमफ्राय दालागै टाइमा जागासिनो दं। दा 4टायानो जाबाय खोमा, 4टा ना 3टा जागासिनो दं। आं दा बेहायबो भिडिअ खालामगासिनो दं, आरो दा बेलासियाव खालामबावनांगोन। मिथिबायना लोगोफोर? बाय बाय।